एसेबां फैसाबो गैया आंनाव। लांबालाय बहाथो लांनो हानो आंलाय? बबेबा दखान फिसाफोरावसो लांनो हागोन आं। आदा, आं थांगोन ना नोंजों? जोंहा सानैजों थांगोन ना? आरोथ' आंनि आब' सानायालाय जेब्लायबो हिट नुखायो दा, देलायबाबो देलायाबाबो। नंखागौ ना? दालायथ' नङा नानि। दे जेबो नङा, थांदो मामबार। दे अब्लालाय, दायो सानैबो मेथाइ लाबोफानोसै। बाय आब'। आदा, बै जोंनि आदा आलासिया बे जोंखौ लांफैनो नागिरदों। नोंखौ मोजाङानो नुदों आरोलै। होमबा नों बुंबाय न'? एबारसो मानिबाय दे आङो। मोजां माने माथो होनबावनो आंलाय? माने आलासियाबो मोजां मोनखागोन दे।